Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबो हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना सक जानाङा आं दाख्लैनि इन्ट्र' भिडिअनिखौहाय आङो सानद्रि बिखांजों दालावखांजों थाइलेण्डआव बेरायनायनिखौ होदों आरोना दख'ना गाननानै मोजां मोननानै गोसोखांफिननानै ओमफ्राय दिनैहाय आङो दङ दिल्लीयावहाय स' दिल्लीयावहाय आङो मलावहाय थांगोन आरो लोगोसे बे भिडिअआवनो नेक्स्ट डेनि आङो दिल्ली टु गुवाहाटि थांगोन नालाय स' बेनिनो बरियासे जर्निखौहाय आं नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरदों स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो स' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै चलो नै गाइस जोङो बेखौनो गाननानै थांसै बुटसल' लाबोदो नालाय सानसेनि थाखाय साननैनि थाखाय फैनायालाय आरो बेखौनो गाननानै थांसै खानाया फानबावाखैसो आं जेबो नङा दे चलो चलो किटु लला न बोला चलो चलो जल्दी जल्दी ब्रेकफास्ट আমার পট্টে বড় नको রাতে উঠতে লেট সাবা ডাবিশা আইলে বলে সপোর্ট নিয়ে যাবি হে পালুনি আজল গে কিমান ফ্লোর রড কিমান ফ্লোর Dum du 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 dum dum dum. Manhu देखाबाय सिंखि मन ड्रेसटु हाथैगोन मनि दहाय मानसि गैयियावसो खारदोंमोन ओमफ्राय ग्राउन्ड फ्ल'राव मोनफैबाय जोङो जेरावहाय ब्रेकफास्ट एरियाया ओमफ्राय बेयावहाय मानसिफोर दंमोन नालाय ओमफ्राय बेयावहाय शपबो दंमोन आरोना माखासे नै ख्रिस्टमासनिबो जा मोजां मोजां बुस्थुफोर दङमोन ओमफ्राय नै जोंना ब्रेकफास्ट एरियाया ओमफ्राय जों ब्रेकफास्टखौहाय लाखाबाय ओरैबायसा बुरजा बुरजा लादों रायलाय गाइस जोङो टेस्टी আছে মানে Merry Christmas ओमफ्राय नै दायो आङो देलायबाय दहायो बारा देलायाखैमोन नालाय एसे देलायनानै थांबाय ओमफ्राय दा मेकआप खालामबाय मोनसे जायगायावहाय थांगोन आरोना खामानि दङ दिल्लीयाव फैनाया फिसा खामानि दङ दा खिथाथ'ला आं नोंथांमोननो दे आङो खामानिया जाबाथाय मिथिगोन आरोना दा खिथाथ'ला दे हिन्जावसा मानसि थानायनि नालाय ओरैबायदि लेथ्रा जायो नालाय हिन्जावसा मानसि थानाया मा होनबावनो आरो बेफोरखौ गासिखौबो पेकिं खालामजोबनोसै आरोना थांनो थाखाय स' नै जोंनि हटेल रुमनिफ्राय भिउआ So guys, दायो आङो ड्रेस चेन्ज खालामनोसै दायो जोङो बाहेरायावहाय ओंखारलांगोन आरो माहा थांगोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो मिथिगोन आरो थाम्बनेलखौ नायनानै मिथिखाबाय जानांगौ दायो जोंहा बेफोरखौ सोजोबखांबाय नै ओमफ्राय दा बेखौ टाटा बाय बाय बुंनायनि सम फैबाय आरोना बे रुमखौ ओंखारखांबालायबाय आं मैया गाननायखौनो गानफिनबाय नै गाइस आयु आयु आंलाय सानदोंमोन गोजाङादां होननानै जेकेटखौनो मोनसेल' लांदोंमोन आङो बेखौनो गानबाय थानांबाय ओरैबायदि गोजांदों दिल्लीयाव आयौ ओरैनोथ' माने आं सानदोंमोन खि माने डिसेम्बरनि लास्टआवसो बिदि जानुवारिनि फार्स्टआवसो बांसिन गोजांगोनदां बिदि सानदोंमोन बाट दानो ओरैबायदि गोजांदों ओरैबायदि खुवा खुदों आरोना बोल जाओ हाँ भिजवाएंगे बोल जाओ
ओमफ्राय गाइस दायो जोङो मलावहाय हाबहैग्रोनो होननानै सानबाय आरोना मलावहाय हाबहैग्रोनोसै ओमफ्राय नै गाइस जों मल मोनफैबाय ओमफ्राय मल मोनफैनाय लोगो लोगोनो नै एकदमबारे वेल नन ब्रेन्डफोर डियर एलभि गासैबो ब्रेन्डनि दंजोबो आरोना बेयावहाय स' नायनोसै मा मोनो मा थायो जों शपिं खालामनानै फैबाय ओमफ्राय फैनानैहाय नै दायो जों डिनार खालामसै आरोना ओमफ्राय जा शपिं खालामबाय आङो नेक्स्ट भिडिअआवहाय खिथिगोन नोंथांमोननो जे दिल्लीनिफ्राय आं मा बायनानै लाबोखो दे তুমি কোনটো খাবা মাইনা আমিতো বেছি খাব নোৱাৰো না সেইকাৰণে দুটাই বস্তু অৰ্ডাৰ দিছোঁ চিকেন খাম দে হে মই দি দিলোঁ ओमफ्राय नै जोङो डिनार खालामखांनानैहाय लबियावहाय फैदों आरोना बिराद मोजां मोजां माने डेक'रेसन बानायनानै दोनदों क्रिसमासनि स' बेखौनो नायगिदिंनो फैदों जोङो आंखौ दिनै गोजांला मुरा जि थान्दा नालाय गसुआ तলৰ পৰা লৈ কিনে ওপৰলৈ स' दायो जों थांनोसै ने पिकिं माना बोला रुम सुम जानाया खोमसि बरा बरा खामायना थांनोसै दायो जोङो जा मोजां डेक'रेट खालामदों नै होते नाया देखून जल्दी आ जाओ भाई जोंनिया लागेजखौ सोगासिनो आरोना ओमफ्राय दायो जोङो ओंखारखांबाय ओरैबायदि गरम मोनबाय गाननानै मेरा नुखाबाय ओरैबायदि बस्ताबाय गानदों आङो स' दायो जोङो थांनोसै आरोना आहा मायना আহা বহুত কুঁৱলী আছে বহুত কুঁৱলী
दाबो खुवायानो दोंबाय थायो नै दाबो खुवायानो दोंबाय थायो माने दाबो सोराङानो जायाखै Oh, aha. Guys, nih थांनो मोनसिगोन बिराद थान्दामोन दिल्लीयाव So guys, nih finally थांनो मोनमारसिगोन दिल्लीयाव थानो गोसो गैथारा आङो जि गुसु थैखागोन ओमफ्राय नै दायो जोङो फाइनालि गुवाहाटीयावहाय मोनफैनानैहाय नै बेल्ट नाम्बार 2 आवहाय जोंनि लागेजआ फैगोन नालाय स' बेफोरखौ कालेक्ट खालामनानै थांनोसै स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ बाय बाय